Ya, nah kena sih kan. Tanah sih lah. Beti, mana nih, Jangan mau kerja balik. Hey guys, welcome back to my YouTube channel. Logoफोर nih, उननि स्ट्राक्चारफोरखौ नुनानै नोंथांमोना एसेबाबो गेस खालामनो हाबाय जानांगौ। माने लोगोफोर बहुत गोबाव गेप्स जाबाय भिडिअ होयिया आरो चेनेलाव मोनसे स्ट्राइकबो दंमोन जायनि थाखाय भिडिअ होनो हायाखैमोन। बेनि थाखाय आं साइडआव सल'खौ माने मोजाङै माने टाइमलि आपल'ड होनो हायासै आरो ना। दिनैनिफ्राय भिडिअआ लोगोफोर माने रेगुलार जासिगोन मानोना जोंहा लोगोफोर जानो थांगासिनो मोनसे हाबा। गोबाङानो कनफिउस मोनदों आंनि हाबा ना जाबुनि हाबा ना नितामुनिनि हाबा। थ' आं बुंखानोसै थ' बे जाबाय लोगोफोर जोंहा जुरि बर'नि हाबा जा आंनि असे बिब' जुरि बर' बिथांनि माने गोथार जुलि जानो थाखाय माने दायो थियारि सोलिगासिनो। थ' लेट्स स्टार्ट भिडिअ अके थ' माने दायो देखानोसै आं बेसेबां जागासिनो बेसेबां थियारि जागासिनो हाबाया आरो बेसेबां बाखि दङ। थ' माने फ्रेमखौलाय खानाय जाजोब्बाय निजा दङ ओंखाम जानाय आरो निजा माने मेन पेन्डेल। थ' लेट्स स्टार्ट भिडिअ अके देखायलांगासिनो। थ' लोगोफोर नै फ्रेमा बिदि खादों। थ' बेबायदि नियाव मोनसे माबा जागोन बहुत गिदिर बिदि मोनसे पर्दा जागोन। पर्दा माने माबा आरो ना फ्रन्टनि माबाया ओमफ्राय नियाव गेट जागोन। माने खानाय जाबाय आरो बेफोरखौ माने एडभान्स खानाय जाबाय हिखौ माने एसे उनाव होनसै आरो। थ' नै नैबे जाबाय गेट वेलकाम टु आवर हome यास थ' लोगोफोर नायदो नै ओरै जागासिनो नियाव मेनलि माबा जागोन माने जिरायनाय आरो खैनाखौ नियाव फज'नाय जागोन आरो नियाव नै बारान्दायाव गसालियाव माने खैनाखौ फज'नाय जागोन हाबाखौ। ओमफ्राय नै बिदि जागासिनो निफोराव गासैबो पेन्डेल गासैबो जाजोबगोन सब थागोन सिलिं थागोन। थ' नियाव थाबाय बाथौथिबो फुरा गोजौआव लासे माबा होजोबनोसै सिलिं होजोबनोसै। थ' बेबायदिनो बारा हाइफाइ नङा एसे नर्मेलानो पेन्डेलालाय बारा हाइफाइ बानायासै आरो। थ' नै नियाव माने जोंहा सेटेलाइट फिसा थ' बिनि थाखाय बेखौ माने नर्मेलि लाखिनोसै आरो माबाखौबो माने पेन्डेल माबाखौ आरो सिलिंखौ आरो। थ' नियाव जनाय जागोन बबेया खैनाखौ। थ' बेबायदिनो उनथिथ' जेबो देखायनाय गैया उनथि जागासिनो जानाय माने न'आनो ओमफ्राय न'खौ आङो कालार फोन थांगासिनो दायो माने दिनै जागोन जाया मिथिया आङो मोजां उगारखाबाय थ' बेयाव प्राइमार होनांगौ बिनिफ्राय कालार होनांगौ आरो ना। थ' लोगोफोर बेबायदिनो जागासिनो टेयारिया थ' नाखि न'खौ माने कालार होबा न'खौथ' खोबनाय जागोन होनबाबो आं कालार होनोसै आरो खोबनाय मानेथ' बाराबा आं खोबनो होबावसो जानो हानाय माने निखिनाव माने न'खौ लाखिबाबो जेबो जाया नङा नङा फुरा सिलिं होजोब्बाय न'खौ लाखिबाबो माने न'खौ मोजां कालार होदोंबा जेबो जाया आरो थाबाबो जागोन थायाबाबो जागोन जेखि जाया आरो न'खौ माने खोबाबा एसे जागाबो ओंखारबावगोन। थ' बेबायदि लोगोफोर ना हाबा जाबासिगोन फार्स्ट टाइम हाबा जोंनि न'खराव बियो फार्स्ट टाइम। थ' नैबेनो जाबाय रेस्ट हाउस माने नै दुब्लि जाहैबाय ना नैबे न' जाहैबाय नैबे दुब्लि थ' नैयाव जागोन रेस्ट हाउस नोंथांमोना फैदोंबा बेयाव जिरायनो हागोन। बिनिफ्राय नैयाव जागोन ओंखामनि नैखिनाव नै बनफोरा रानहांबाय राननायालाय थ' नैयाव बेसे दङ बनानि ओमफ्राय ओमफ्राय नैयाव जागोन माबाया ओंखामनिया माने नै प्रब्लेमा बेनो निफोराव बिराद गोजौ जागा दं जोंहा खिन्थु दैनि खुरनाया मा जाखो नै बेयाव बल्डार होनांबाय दैफ्राव फुरा गोथौ जाजोब्बाय ओमफ्राय इखिनाव नै फुरा दैसा मोनसे जालांबाय आरो बेफोर माने 2 इयार्स सिगाङाव जानायफोर माने सिगाङाव बिराद समान मोनसे दुब्लि दंमोन सिगाङाव जाहानि न' खाथियाव आरो नियाव जासिगोन जाबाय ओंखाम जानाया ओमफ्राय भात संनाया बिनि पाराव जासिगोन माने नियाव मोनसे दलं होनांसिगोन लण्डन ब्रिज टटलापारा ब्रिज माने थाखासिगोन आरोना बे दलं होदोंबा थाखासिगोन बियो ओमफ्राय निखिनाव संनाय जासिगोन आरो नै थ' नोंथांमोना मोनसे नाम दोनलाय बेदर दलंखौ मा दोननांगौ खुंगुर ब्रिज ना लण्डन जाया बेयो खुंगुर ब्रिज ना जुरि ब्रिज जिखि जाया मोनजाबाय दे। तलफोर बेबायदिनो थियारि जागासिनो जोंहानि हाबायाव जोंहानि न'खरनि हाबाया थाबैनो सफैसिगोन नोंथांमोना थाबैनो नुगोन। थ' आङो जि बनायनाय गासिबो फारि देखायलांगासिनो दे थ' दायो आं एसे खैनाखौ देखायना फैनाय र' बिनिफ्राय आंहा गोबां खामानि दं। ओमफ्राय नैबे बिफांनि मुङानो जाबाय पाइन ट्रि नै बेखौ आं जेब्ला उन्दैमोन बे मथा मथि 20 इयार्स जाबाय जोंनाव गायनाय आरोना नै 20 इयार्सआवसो माने बेसेबां बिनि ग्रथआ ओमफ्राय बियो माने 1000 इयार्स लासै थायोना आरोना माने एकर्डिं टु गुगोल बुंनांसिगोन दा 1000 इयार्स लासै बियो माने बेबायदिनो थागोन थ' बे हिसाबैनो माने बिनि ग्रथआ बहुत स्ल' माने 100 इयार्सआवसो बियो मथा मथि हमना ला एसे गिदिर बिफां लासै माने बियो माने सिफ्ट जागोन आरोना 100 इयार्सआवसो बे 1000 इयार्स जि थानांगौ नङा होमबा बे बिफाङा थ' नै पाइन ट्रि दा खैनाखौसो देखायनोसै ना खैनाखौ नैबे जाबाय जोंहानि खाला आमाय खाला गस्ला बायनो फैदों हो गस्ला बायनोसै गस्ला बायनो हाबाय दा गस्ला खालामलाय हाय खालामलाय रोंलै खालाम खैनाया बा साननैसो उनाव बुरै जासिगोन आरो बियो
नाहरलाय नालाय नायाखै जासिगोन थांनांसिगोनलै बेटि न'निफ्राय इसो गान हरदों नामालै खाथि खासे दे मथा मथि नै हाबानि थाखाय सोंखाबाय आवाज उनाना दे नै फुरा रेडि हममेड आथिखा अनलाइन खालामनांगौबा गोलावनो माबाया मा जागोन बाजै बेयो गामसा ए अ मायौ हेलौ दे आंनि लोगोआनि हेलौ दे हेलौ थ' दायो जों थांनाय होदों आइजों आंजों सिथिराननो आरो हाबाबो दङ थ' जि हाय देखायलांसै आं ना थेंक इउ जोबोद साबायखर थाबाय बेयाव आंखौ दान्दिसे मेथाइ खननो हांख्रायनायनि थाखाय थ' नै दायो जाखांबाय बिराद जाबाय नै ओरैबायदि गोदोरनि हाबाय नै मिटिं आनसिफोरा नै